Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआव नैबे दिनै आं ओंखाम जानाय आरो ओंख्रि संनायनि भिडिअजों फरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासै भिडिअखौ मोजां मोननानै नायगोन आरो लाइक शेयार कमेन्ट खालामगोन। ओमफ्राय नै आंहा दिनै ओंख्रि संनो थाखाय संगासिनोखा आरोना बेदर संगासिनो नै अमा बेदर माने आं दिनै मा ओंख्रि संगोन नोंसोर नायलांबाय थादों आरोना। नै आं दायो बेवहाय नारजिखौ मोजांनो मा होनोमोनलाय माबा खालामखाना दोनबाय आरोना। ओमफ्राय दिनै आं माने नारजि ओंख्रि संनायखौ नोंसोरनो देखायलांबाय थानोसैलाय आरोना गोबावसो जाबायमोन नारजि ओंख्रि जाहैया। ओमफ्राय दिनैहाय आरो दिनै नारजि ओंख्रि जानोसैलाय आरोना जानो लुगैबाय गोबाव जाबाय नालाय। ओमफ्रायहाय नै दायो आंना ओंख्रिया आं माने गासिबो खोन्थाजोबनो हायासै आरोना लोगोफोर आरो मा होनो बावलायलाङोबो आङो दसे ओमफ्राय अरावसो संलायदों आरोना आङो नारजि ओंख्रि अमा गोथाव जानो लुगैनानै आरो ओमफ्राय दायो आंना ओंख्रिया एसे जाहांबायानो आरोना ओमफ्रायहाय जाबायानो होनजाबाय जाथारसिगोन आरो ओमफ्राय आङो ससेखौ देखायबाय नालाय बारा देखायजोबनो हायासै आरो माबोरै माबानायमोन बेखौ देखायजोबासै आरोना। दिनै आंनि फाइनालि ओंख्रिया मोनमारबाय आरोना ओमफ्राय आं लास्टआव दुन्दिया हरबाय ओमफ्राय दायो जाखाथारबाय आरो। माने नारजि ओंख्रि होनबाथाय आंनि फेभरेटखा आरोना बिराद गोथाव मोनो आङो ओमफ्राय गोबावजों जानाय नालाय ओमफ्राय बिराद गोथाव जानो लुगैनानै संथारो आरोना आङो। ओमफ्रायहाय दायो आंना ओंख्रियाथ' मोनथारमारबाय आरोना नै बेयो ओंखाम जानोसै आरोना आङो ओमफ्रायो माने ओंख्रिखौ नुनानै जानो लुगैनाय मोनलायथारो आरोना ओमफ्राय नै जाबाय दायो आङो जानो लाबाय आरोना रेडि जाबाय नै लेस्रा भाजा ओमफ्राय नारजि अमा ओंख्रिल' आरोना जेबो गैया बेखिनियानो आरो। ओमफ्राय दायो आङो जाथारनोसै आरोना लोगोफोर नोंसोरबो नायलांफाबाय थाबानो जाबाय जोबजासिम। सोरनि फेभरेट नारजि ओंख्रिया खोन्थाहरदो लोगोफोर आंनि हले फेभरेटथार आरोना। गोबावजों नारजि ओंख्रिखौ जाबाथाय ना गोथाव मोनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर सोरनि फेभरेट बेखौ खोन्थाहर आरोना आंनो कमेन्टआवहाय। ओमफ्रायहाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना लोगोफोर मोजां मोनबा नायदो आरो मोजां मोनाबाथाय दानाय आरोना मोजां मोनग्राफ्राथ' लाइक खालामखायोना।